Khapang khamani ingkai tini dapondra edisi ni kuno kaijokori bana samung khlaijak ya ta abo kisa sungna musung ta lokoro ano sungu Wilano jotono bele bele hambai tini जों थांनाय বিধানসভা নির্বাচনनि পরে TWF नि শুধু আসারামবাড়ি ব্লক কমিটি नि ओरैरंनि जमायत खालायगा निश्चित रूपे जों छियो 1000 ओरै दिनि अरो फायगा सातुं वादै मानजागै दिनि दिनि प्रग्राम हम ददम के जों खालायगा যদিও সময়नि অভাবে চিনি अरो गोबांमा बक्ता विशेष बक्ता रं बिसिंगो ओरै मथानि चिनि प्रेसिडेंट स्वप्ना देबबर्मा ऑनरेबल EM डलिरियां EM अनंत देबबर्मा चिनि लोकाल नेत्री रक बरो तंगो जरा करिन बागे आं दिनि बक्तव्य रिमालिया कक्रै चिनि प्रोग्राम 100% दिनि सक्सेस जोंखा बेलाय आं तंथक्का त्रिपुरानि 70 बछरनि पलिटिकल हिस्ट्री वो चिनि बोरै रकनो थानसां मानि आगि जों कुनो समय आइकै नुगिया खबो खोनाया चिनि बोरै रक विशेष भूमिका नाहारि दङ हास्ते गोनाङैनो बोरै रकनि मान्या एमन कुनो सामुं गरै बसाय बसा जुदि लामा करजा खंगे बोरै रक आसल लामाव सठिक लामाव बरक तुइमानो आगिओ जों जलारक से बोरै रकनो मासाव दफानि ककपिटदि किन्तु जों ताबुक नुगो चिनि TWF नि बोरै रक बरक से जलारकनो ताबुक कबगो हा दफानि सामुं तांगनेन बागि बेलाय खा तंथगो एवं खा क्रागङो कगंखा तिनि चिनि खरकसा सांबादिक फ्रेंड जे संमानि 3 बछर एडिसि हापांनि मुंसा सामुं नुगिया सांबादिक बंधु रंनां सानान मुजुंगो एडिसि कमावैसे थांनाय जुदि चबा ख्लायाखै अमो एडिसिवा आचुक तंनाय EM CM बुबाग्रा बा जों आंचलिक दल खायनाय रगनि मुचुंगियानि बागै एडिसि डेभेलपिंया कगिया जों चिनि खरांनि तत्रानि सिर किचिग्रि त्रिपुरा गोनाङै भारत आयुं कतरो दिल्ली थाङै जों चिरिगै सावो एडिसिओ रां रिजागिया एडिसिनि सांबिधानिक क्षमता बार रिजागिया दिनै एडिसिनि EM रगनि बेतन मात्र 29000 एडिसिनि MDC रं बेतन मात्र 42000 एडिसिओ बेतन रिनानि रां गरै अनेक चिनि तिप्रासा बख्रक गरै ताकुकते बुकुक सं प्रश्न तिसाओ विभीषणनि भूमिकाय दिनै बरक जोंनो माजरा बेरनान बागै ककपिरो ताङै एडिसि तिप्रामथानि हापां सामुं तांगमायानि मूल कारणुखा देयर इज नो मनी पैसा नहीं है रां गरै एडिसि तो साक चालक जानाय हासि ओंखाय दाबो नरक तो साक चालक मानो तामनो रां गरै बाहायगै नों साक चालक नाय दिनै जदि नों प्रश्न खायनाय सांबादिक रां गरै एडिसि चालक मान ओंखाय खोनानो आं बुबाग्राबाय सालायनाय नों फाय CM फायदि एडिसि चालकनि फुरुक दे रां गरै एडिसि नि जेटा रां फायमानि सार एडिसि नि बुसक रां दं बुसक रां रेखा 619 कोटी बेतन बाता रिनानि न 580 कोटी थांगो तेनिनि 39 कोटी रां बाय सारा त्रिपुरानो चालकनानि तामरि माननाय एकटा मार्केट स्टल स्नाबनानि ताब 16 लाख टाका रां थांबाय त्रिपुराओ 587 टा विलेज कमिटी दङो प्रश्न सोङै मानो किन्तु बुजिना नांनाय अप्रश्न मानिक शाहनो सोंदे म प्रश्न रतननाथ नो सोंदे म प्रश्न अमित शाह नो सोंदे म प्रश्न नरेंद्र मोदी नो सोंदे अम महाराज प्रद्युत किशोर पूर्णचंद्र जमातियाति चिनि बरमगोनां EM रंनो सोङै मनि उत्तर ना सर 62 मुताबिक नाइचबाय 275 already एडिसि नि रां दा फन्द फाय दङ एडिसि मामन होइते बसै रां फाय 275 आर्टिकल रां फाय कय कोटी फाय एडिसि नि रां 275 फाय व्हाट इज द अमाउंट इनके आबो तो बरक सिसालो फाय रां खक्साबो फाय मानो खगनिबो फाय मानो जेहेतु नङासे तथ्य सिउ यू प्लीज टेल मी 275 बसै रां फाय सादे जों दायित्व नाहारि साव त्रिपुरा हास्तेनि बाजेट 27000 कोटी टाकाव थांसगैगा 15 लक्ष एडिसि बरक विभागै 619 कोटी रां रेजागो नों 1000 बाय 100 एवं कोटीनि
हिसाब सरंगै गाहाम क्लाय प्रश्न क्लायखै आं बेलाय तंथंनाय प्रश्न बगी प्रश्न ता खायदि चबा चिनि मान थाइ सकलेन बगी जों चबा खायो आर रां फाइ जुदि एडिसे हाफां जों चालक मायाखै आबो आलादा कक किन्तु जों बार अकक सानाय भारत हाकतर त्रिपुरा सरकार त्रिपुरा सरकारनि बख्रबनि वै रां रियानि बगी तिनि जों चालुगै माइने एबं जों गाबोन बगी चबा एडिसि बाइनिया ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों आरो थां सौहैना नांनाय बेलाय हाम